Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो लोगोफोर ओमफ्राय दिनैबो आंनि ब्लगखौ नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर शेयारखौलाय बहाथो खालामनो नङा होमबा लोगोफोर अब्लाबो नायना होलांबानो जासिगोन आरोना थ'दो होमबा भिडिअखौ लोगोफोर स्टार्ट खालामहोलांसै मालायफोरा जाखांनानै आंगायलायलांबाय खोमा लोगोफोरना ओमफ्राय आंहा नै दिनैसो माने बोथोरनि मैगंखौ दिनैसो माने फार्स्ट टाइम जाहांदो आरो माने न'निनो मैगं न'निनो आरो थास' आथिङा माने बेलेगनि आं बायनाय सायनायफोरखौ माने जानो मोजां मोना लोगोफोर बायनायाबा बहानि खायो बहानि मायो ओरै होननानै आं माने थास' आथिंफोरखौ बायनानै जायाहाय लोगोफोर थास' आथिं थास' बिबारफोरखौ बायनानै जाया ओमफ्राय न'आवनो दङ जिहेथु ओमफ्राय न'निखौनो खाबाय आरो आथर बिथर फिसा गोनांनि हाबाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर माबायदि जायो जाय बिमा बिथांमोनाथ' मिथिखागौ ओमफ्राय माने फिसा दसे गेलेनायावनो माबार सायसिन सायनानै लाबाय आङो बेखिनिल' लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' आरो माजों जानो मिरामिसावसो खाफ्लांना लाबाय ओमफ्राय दायो मिरामिसावबो जालांनोसै आरो ओमफ्राय ओरैनो माने जारि दोंनैसो ओरै होननानै मोजाङै माने एवना जानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय मा संनाय जाबावो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गदाय गफाय फान्थाव थायदोंना थायाखै नागिरनानै एसे एवलाबायनोसै फिसालायाथ' फान्थाव जाया माबा थास' आथिं जाया जिहेथु ओंखायनो माने फान्थाव गदाय गफाय नागिरैनि दं बारियाव फान्थाव बिफाङानो सेहेरायानो गैथारा दासो थिथि थाथा थायहांदो नै बोरायसोमोन नालाय फान्थाव बिफाङा बोरायसोमोन लोगोफोर माने गोदान गायनाय नङा ओमफ्राय नै दासो आयु मामोनलाय बारदावनायासो सिगांहाय बेखौनो एवसाबना होनोसै बिफाङानो बारा मोजां नङा ओमफ्राय लोगोफोर न' गाहायाव थांदोंमोन आरो माबार न' गाहायाव थांनानै खान्थाल थाइनै लाबोबाय ओमफ्राय लोगोसे गाइखेर हरफाबाय नै बिजावजालिफोरा ओमफ्राय माने जारि खानो थांदोंमोन आं जारिया जोंनि माबायाव जों दा थाफैनायाव जारि गैया लोगोफोर ओंखायनो माने न' गाहायावसो नै जारि खाना लाबोबाय आं ओमफ्राय खान्थालखौबो गोमोन थाइनै लाबोदोंमोन ओमफ्राय थाइसे बुफ्रुबायानो नै हाखावनाया सिखानांगौ हो नाङा जायो सिखार' मोनबाय लोगोफोर संनायखौ माने देखायलायासै आङो दिनै मिरामिसखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै ओमफ्राय नै जारि होनानै एकदम थास' आथिं लोगोफोर मेजेरलु बरिया संखाबाय नै माने बांद्राय गोबां सङाखै आङो इसेल' संबाय नै मार गोथाव मोनखाबायना लोगोफोर मिरामिसबाबो ओमफ्राय ओजोंहाय आरो फिसालानि थाखाय स्पेसियेल फान्थाव फ्राय लोगोफोर नै बरिया एवखाना दोनबाय आं लोगोफोर खामफ्राम जालायनाय माने न'निनो लकेल फान्थाव नालाय खोबाबबानो मोनोहाय लोगोफोर ओमफ्राय नै जाबाय बे दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरो लोगोफोरना जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय फिसाला फुथुनायनि हाबाफारियावसै आरो ओमफ्राय लोगोफोर फिसालाखौ नै मायाव फुथुदो नोंथांमोना एसे नायलांनो हागोन ओइ बोराया बुंफ्रा नै गलांबाय ओमफ्राय नै लोगोफोर माने नैबे पालेंनि आथिङावहाय खादो आरो लोगोफोर ओमफ्राय नै गनजों खादो आरो माने जेरावबो गथ' फुथुनायनि माने सुबिदा गैया आरो बाहेरावहाय लोगोफोर न'आव थाबा आरो गोदो जमायाव थाबाथाय एसे चान्स दंमोन आरो गलिफोराव खानानै फुथुनो ओमफ्राय दायो जेबो चान्सआनो गैथाराहाय लोगोफोर खुन्था गायनोबो ओंखायनो बेयावनो माने फुथुयो आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे बाराबो नांबाय फेनाबो सिउ गिदिंबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आङो माने मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आंबो माने लाबोनो लुगैदों आरो मानो होनोबाथाय दासान्दि माने ससियेल मिडियायावहाय हिन्जावसा गथ' गोमानायनि दावराव जागासिनो दं आरो इउटुबार N T ब्रह्मनि फिसाजो आरो बिफाया इउटुबार लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबायानो जानांगौ बयबो नुखाबाय जानांगौ मैया दाखालिनिफ्रायनो बहुद मानसियानो होगासिनो दङ ओमफ्राय आंबो माने बेखौनो एसे होनो होननानै भाबिबाय आरो लोगोफोर बुंनो माने भिडिअखौ नुनानै ओरैबायसा दुखु मोनदों आङो बर' बिमा बिफानि मेगनाव रुखु मोदै बेसेरा गावनि फिसाखौ नागिरनानै जायबाबो नागिरखागोन नङा होमबा लोगोफोर
निजिनि देरखानाय लावखानाय बैसोआ ओरैनो 14 बोसोरसो जाबायमोननो आरो लोगोफोर ओमफ्रायो माने बहा थांदो दाबो उदिस मोना एन टि ब्रह्मनि फिसाजो मा नाममोन सनिया ब्रह्म आरो बेनि लोगोबावसो सनिया ब्रह्मनि लोगो आलायस्रि ब्रह्म बिथाङाबो माने गोमानानै दं जाहैबाय सानै गोमानानै दङ लोगोफोर ओरैबायसा माने दुखुनांथाव जायो जोंनि बर'नि गेजेरावसो बेफोरबायसा जानो मोनो आरोना ओमफ्राय माने भिडिअखौ नुनानै आंबो बिराद दुखु मोनदों आरो जायबाबो माने निजिनि फिसाखौ एसेबां देरखानाय लावखानायखौ गोमाबाथाय एसे दुखु मोनो आरोना जों दा बिमाफोरनि माबायावसो गोरबोआवसो मिथिसिगौ आरो मा जायो फिसाफोरनि थाखाय जों फिसाखौ एसे उदैयाव 9 मास लानानै जोङो गथ'खौ जोनोम होयो दिनै एसेबां गेदेर देरखानाय लावखानायानो जुदि बबावबाफोर गोमाहैयोब्ला जों बिमानि बिखाया गावस्राया नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय थिग बिदिनो बिथांमोनाबो दा निजिनि फिसाखौ खारौ मारौ नागिरबायदों आरो इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो माने शेयार खालामदों बेनिफ्राय आंबो आसा खालामो थाबनो माने मोजाङै मोजां मोनफिनथों आगैमोनखौ नानिमोनखौ ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाबो सोरबाफोर भिडिअखौ नायसनलायदोब्ला आंनिखौबो नोंथांमोनाबो बे गथ'खौ जेरावखि मोना माने हमनानै मोजाङै दोनो बेखिनिखौनो माने नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय आंबो ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय Mama sunane abe jauh sirene kam kasine abe ane ya kam kasine mama nengkene ang nakira nengumun bagus sanane negas doang abe Amu negasine ke mama. Sudah, amu negasine. Karena amu bicara tanah sudah. Negasine. Anta mama. Nunggu dia mantan ya. Mama aku jangan aku jangan nunggu kata suruh kalam. Aku jangan kangen mama. Nunggu mama aku nunggu. Kayak kami semua. Memang ada kawan semua nunggu mama garam di kangen na. Aku jangan pakai mama nunggu dia mama. Kenapa gitu? Kenapa gitu? आंनि दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बेसोरनि थाखाय थेंक इउ बाय बाय गोजोन्थों।